दिनै रन्जन दैमारि सारमोननि हियारिं दंमोन रायजोफोर नोंथांमोना गोबाङा मिथिगौ आरो गोबाङानो मिथियादां दुखु गोनां बाथ्राबो आं बेखौहाय नोंथांमोननो गुवारै फोसावगोन गोबाङा खौरांखौ मोनबाय गोबाङानो खौरांखौ मोनाखै जानो हागौ फिन खेबसेबाव बे समाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ नायग्रोजोबालासे आरो गाज्रि कमेन्टफोर दाहोलाबाय लिडारफोरा जोंना बर'नि मान गोनांफोरा साननो बेफोराव टाइम दंना गैया माखासे मानिया आं बेखौ बुंनो हानाय नङा जोंहा गोबां मिनिस्टारफोरबो दङ केबिनेट मिनिस्टारबो दं एमपिबो दं सोरखाराबो लोगो सोरखारबावसो बिजेपिजोंनो नाथाय बाव मानगोनां सार बिरिमोनलाङा फोरमायनानै होदों रोखायै नैबे खौरांखौ आं फरायनानै होनो नोंथांमोननो बे जाहैबाय मानगोनां दावहारु लोगोफोर आरो रायजो राजाफोरखौ बुंदों न'खरनि आरो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो मोनथिहोनाय जायो दि सिबिआइ केसआव जोबनानै दोनजानाय मानगोनां NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि DR नाब्ला सारजों लोगोसे सा 6 NDFBनि सुप्रिम कर्टआव जि बेल हियारिं जानो गोनांमोन बियो गाबोन 20/11/2024 अर्थात 20 नभेम्बर 2024 जानाय नंलिया फोसावबावबाय जानाय नंला होननानै फोसावबाय नाथाय खारना मा बेखौबो बिथाङा गुवारै फोरमायहरदों दायो मोनथिया माब्ला जाफिनगोन जोबोर दुखु नांथाव गोदानै जानाय सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ केस लिस्टिं प्रसिडिउरखौ सोलायना होनायाव सारमोना लिस्टेड जायासै माने नामा फैयासै बिसोरना होननानै मिथिफैबाय जोबोर दुखुनांथाव दायो माब्ला लिस्ट गाखोगोन मोनथिमोनला थेवबो जों दुरबल नङा जेब्लायबो गोख्रोङैनो थागोन जेबो जिंगा सिनांगौबो गैया सारजों जेब्लायबो नोंथांजोंनो दं गोजोन्थों बयनिसिमबो नैबे दुखुगोनां बाथ्राखौहाय मिथिहोबाय जि नामा गाखोनांगौमोन नाम गाखोनायासो फैयो नालाय गोबांथार केस थाहैयो जोंहा डिस्ट्रिक्ट कर्ट थाहैबाय डिस्ट्रिक्टफ्राव बिनिफ्राय हाई कर्ट थाबाय गुवाहाटियाव दं जोंना आसामना सुप्रिम कर्ट अल भारतआवनो बयनिफ्राय देरसिन कर्ट बेनिफ्राय आरो देरसिन कर्ट गैबावला बे जाहैबाय दिल्लीयाव दङ दा बाव जिबायदि गाखोनांगौमोन नाम गाखोआसै जागोन जों सेसनै बेसेबां गोजोन गोरोबथाखौ नैबावनो बुंफिननो गोनां जायो गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै मानो बिदि जानांदों नैबे खोथाफोरखौ बुङोब्ला जों इउटिउबारफ्रा गाज्रि नैबे खोथाफोरखौ बुङोब्ला जोङो गोबां खोथा ओंखारलायो नाथाय सैथोआ बे आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा अननानै कमेन्ट खालाम आरो भिडिअआ मोजां मोनदोंब्ला आरो गासैबो बर'फ्रा बेखौ मिथिजानो लुबैयोब्ला शेयार खालामनोबो दाबाव स्टेटासबो दोननानै लानो हागोन बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बारा गोबाव खालामला बावैसो साननि गेजेरावनो DR नाब्ला सारखौहाय लोगो हमहैबावनांगौ बिथांनो आं मोनसे बुस्थु होनो होनदोंमोन नाथाय बिथाङा बिनि एगेन्स्टआव मोनसे बुस्थु लाबोयोब्ला साबसिन जागोन होनदों बे जाहैबाय मोजां बिजाब बेखौ हैनो बाखि दं दाबो बेखिनियानो रायजोफोर लोगो मोनगोन